हेलो लोगोफोर, नै जोङो दंफैयो धेमाजियाव। दिनै जों मेला नायनो फैदों, जों फेमिलि फैदों। नै जोङो दासो सफैदों। बे जाबाय धेमाजि मेन टाउनाव दङ। धेमाजिनि ओरैजाय आंनि गिलांगोन नै नायनो एकदम लुगैथारबायनो धेमाजिनि कर्ट फिल्डआव बियो। आं नोंथांमोननो खोन्थालांसै दायो ना, नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसे आंजों। दायो बिदिब्लाथ' लोगोसे जोंजों थांबाय थानोसै लोगोआव। अके लेट्स गो नाउ। नै बिसोर सिगां आं उन बिदिबा ना आंजों लोगोसे थांबाय थादो, नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आङो। ओरैजाय नै मेलाया इयाव जागोन नुदोंना। नै जों जास्ट टाइमा बेसे दायो? टाइमा जाबाय 8टा टाइमा 8:15 जाबाय, मोनानि 8टा PM। नै गारिखौ एसे गोजानाव दोनबाय, मानो होनबा खाथियावथ' गारि दोननो जायगा मोनाखै जोङो। मोनानि खोथा। नै दखानखौ बन्द' खालामहांबाय एसे। एबा खोन्थालांबाय थानोसै। नै जों गेटआव हाबजेनबाय। नुदोंना मानसिफ्रा ओरैबायदि भिर। बे जाबाय धेमाजि कर्ट फिल्डआव। सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंब्ला नायफैनो हागोन। बेसे गोमो जागोन जोंथ' बेखौ मिथिला, खिन्थु जों नै दायो दास्ट हाबजेनबाय आरो। बुंबाय आनि नै मानसिफ्रा जों इन जाबाय। नै हाबबाय सिङाव, नुदोंना ओरैबायदि भिर। देखो पहुंच गए कलाकार, अंदर में स्टार्ट हो गया। देखो चालू शुरू। टिकट यहाँ से मिल रहा है, इधर से मिलेगा टिकट। चलो पहुंचेंगे सभी के सभी कलाकार। चलो चालू कराओ। टिकट यहाँ से मिल रहा, ऊपर से मिल रहा है टिकट। स्टार्ट हो रहा है। देखो चालू हो रहा है। Ani, maju deh. Giris, hai. Selesai. जोङो दाना बेयाव फैलायबाय। आनि गाखोलायसै ना, इसोरो गाखोनो बेयाव जों गाखोसिन ना, जों गाखोसिन ना, नों गाखोसिन ना। गाखोबाय नै आनि माबायदि मोनदों गाखोनानै? नायलाय नै ओरैयाव नायब्ला नै मोजां ना? मोजां मोनदों? जों गाखोसै ना एबार? दायो माने दासिमबो माने स्टार्ट जाथ'वाखै, दायो जागोनसो आंना। Nah deh.
Anh gakhla. Nanya. Wah. Nanya. Aste. Everybody geldi. जाओ. जाना. उठ. Pria, mata. Ini aste. Udah aku ramai dia, everybody enjoy man. Nulis rani pop bareng pa. Aste. Lagi. Aku udah segini hijau beri. Oh, parang itu parang nggak? गुड इवनिंग लेडीज एंड जेंटलमैन। हाल के अंदर आई सभी जनता को मैं जी से बजट सिंह का नमस्कार है। जादू आप सबको इतना बता देना चाहते हैं, जादू कोई तंत्र मंत्र विद्या नहीं, जादू साथ ही काला में दिमाग का खेल। आप लोग जब तक जादू देखेंगे हमारी हाथों की तरफ और बातों की तरफ बराबर ध्यान रखेंगे। नेक्स्ट स्टेप दिखलाएंगे वाटर ऑफ इंडिया। जैसे कभी गंगा जमुना जैसी पवित्र नदियों का पानी समाप्त नहीं होता, खत्म नहीं होता, इसी तरह हमारी इस लोटी का पानी कभी समाप्त नहीं होता। हम जितने बार बोलेंगे नेक्स्ट हम वाटर ऑफ इंडिया लूटा। जों एसे गेलेखांबाय, गेलेखांनाय दायो जों थांनोसै। एबार जों ओंखारबाय नै। एबार थांसै जों मेंबायबो। लैयानि माखौबा जानो नागिरलायबाय। थांसै। बेखौ जायालै। अखौ जानो नागिरदों? आंनियालाय? आंनि ससमाबो लाबाय। नोंथांमोननो खोन्थाबाय आङो। नै जोङो दायो ओंखारबोबाय। बायरानि बायदि। दहाय हाबनाय खोन्थाबाय, दायो ओंखारनायखौ खोन्थाफिनबाय नोंथांमोननो। नै माने बिथोराव ओरैबायदि गरम, बायहेरायाव थान्दा। हेल' लोगोफोर, नै जोङो दायो मेलायाव दसे बेरायबाय। बेरायनाय आरो माखासे नोंथांमोननो खोन्थाबाय। आरो ओरैबायदि गरम जाबायमोन बोथोरा, ओंखायनो जों बारा गोबाव थायासै। आरो मा जाहैबाय, टाइमाबो जाबाय नालाय, जोबनो बारा गोबाव गैला। जास्ट माने 10 मिनिटसो दंबायमोन आरो। बेनिखायनो आं माने दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो।